गिबियाव फैगौ रंजालि बैसागुनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिदा फंबाय बिब' बिनानावमोननिसिम गोसो सिंनि गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ आङो बावहरग्रोबाय। दिनै आङो बे प्रेस मेलनि गेजेरजों आंनि माखासे बाथ्राफोरखौ बुंथिनो आं सानदों। फैगौ 12 अक्ट' 4 बाजि चिरां जिल्लानि मावखुलि काजोल गामियाव आं मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय राजखान्थि हान्जा UPPL आव आंजों लोगोसे गोबां राजखान्थि हान्जा एबा आफादफोरनि दैदेनगिरिजों लोगोसे मावथिफारिया आरो रायजो राजा UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानाय जासिगोन, जगदान होनाय जासिगोन, जयेन जानाय जासिगोन। बे बाथ्राखौ सोरखौबा गाज्रि मोननानै दुखु मोननानै बे थांखिखौ आं लायाखै। बियो दिनै समयनि दाबि, जोंनि परिस्थितिनि थिननाय। आरो बे हाबाफारियाव जायफोर गोसो गोनां इच्छा थानाय सुबुं एबा व्यक्तिया बाहागो लानो हागोन। गोजोन्थों। सार, नोंथांखौ बुंदों दि हाग्रामा महिलारिया जागोन सासे मिनिस्टार हिसाबै, मन्त्रि हिसाबै, बाव नोंथाङा मा बुंदों? सोर मा बुंदों बुङाखै, थांखांनाय बाथ्रानि सायाव आं बांद्राय कमेन्ट्स होनो बायो। आरो नोंथांमोनहा मालाबाबो आंखौ बिदि बुंनाय थरख' बिथरख' नुवाखै। जोङो एसे सिगांथिंसो नायनायनि थाखाय प्रयजन दं। मानव गेदेर हाग्रामा महिलारिया गावनि नोजोरजों जेखौ नुदों, हयथ' बिथाङा गावनि नोजोरजों बेखौनो थिग सानदों। बिनि थाखाय बुंफिननांगौ, खेंफोरथि होनांगौ होननानै आं साना। एमानुवेल मोसाहारिया नोंथाङा बुंदोंदि खौसेथि बे समाव सरकार दानो नागिरनायाव नोंथाङानो जाहोआखै होनना बुंदों। आं एसे सिगाङावबो बुंखांबाय जे माहारिनि गावस्रानायनि थाखाय, गोरोबलायनायखौ जाहैनि थाखाय इमादानिल' खोथा नङा, आरो सोरहाबा बेबायदि आं होबथानायनि प्रमान दंब्ला आङो निजे क्षमा बिगोन। आं हास्थायो बेखौ प्रमान सहकारै, फोरमान सहकारै बेफोर सेन्सिटिभ बाथ्रा, जायहा सिरियास, एसे खैफोद गोनां राव, बेफोरखौ बिना प्रमानाव बुङैया मोजां। सार, नोंथाङा जुदि UPPL आव हाबमारो, BPFनि थासारिया माबायदि जागोन? BPFआबो थागोन, BPFआबो थागोन। BPFआ जे जोबथारगोन बेथ' जानो हाया। मुल उद्देश्यआ जाहैबाय UPPLखौ गोख्रों खालामनानै जोंनि जि फैगौ सम माहारि हिसाबै जों खौसेयै जयै जोंनि भबिष्यतखौ निर्नय खालामनांगौ। बियो दिनै समयनि थिननाय। खाम्फा बरग'या नोंथांखौ हाबानो, मानोना नोंथाङा BPF दाजेननायनि सासे सानसुमै होननानै बुङो। बे बाथ्राया बेसेबां? नै दा जि आङो प्रेस मेलनि गेजेरजों बुंबाय, बे बाथ्रानि जेबो ओंथि गैला। बेखौ नोंथांमोनहा दा हमनो हाबाय, मोनदांबाय। मैया सोर बुंदों, दहाय फुंसिमाव मा बुंदोंमोन, बे दानि जि प्रेस मेल बेयो प्रमान खालामबाय। आरो बे बुंनाय बाथ्राफ्रा जेबो रिलिभेन्सि गैला, ओंथि गैला, मिनिं गैला। नोंथांजों 3,000सो थांफागोन होननानै खौरां मोनदों। बिनि बाराबो जानो हागौ। गोजोन्थों। गोदान दोलोनि जानानै माबायदि खामानि मावनांगोन होनना सानो नोंथाङा उननि समाव रायजोनि जौगानायनि थाखाय? दोलोआ जेखौ बिबान होगोन, जेखौ डाइरेक्सन होगोन, आरो आंनि केपासिटियाव जेसेबां रायजो राजाखौ सिबिनायनि थाखाय गोहो दं, केपासिटि दं, आं बेखौ रुजुनलांगोन।